खुलुमबाय सनाफोरानि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सय माजियाव जो फगवाननाय महर लानो सानबाय दामुगै इनफाय ब्लगखौ फरायजोबबाय चेनेलावनो जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय सोरबाफोर गोदानबा प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हाला आं लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना फाइनालि आङो फैखालिथ' हायाखिसै थ' दिनैसो लोखि फुजायाव आगान होनोसै आरोना सनाफोर सनिबार दिनखालिनि बियो ओमफ्राय साजायनायाथ' बिराद मोजां मोननै ओमफ्राय ब्लगखौबो आं न'निफ्राय लाबोनो मोनखायासै आथुर बिथुर ओंखारनाय जादों नालाय फिसाजोआबो उन्दुनायमोन ओमफ्राय सोर नायो सोर नाया आं बेखौथ' मा बुंबावनो ओमफ्राय आं फैनायखाय आं ब्लगखौ सुरु खालामबाय आं सोनानै दोनसै सनाफोर थारमाने जोंहा एसे थाबथां थिबथां फैबाय नालाय सनाफोर दासो एसे खालि खालि आरोना नङाबा बेफोरो गोदो फुरा लाइनमोन वाव ओरै हाबनानै फैसिगौ खनसे गोजानखायनो ओरै मन्दिरजों आरोना ओमफ्राय जाना लोंनानै फैनाय लोगो लोगो मन्दिराव हाबनाय जानाय नंला आङो बेयाव नङा बैयावबो दंबावो भगबान आं एबारसो फार्स्ट खाथियाव नुफैफेरबाय आरोना नङाबाथ' नै हाबजागौमोनलै एकदम बेदर बेला जानानै फैनानै सेस आं मारै हाबबावनो आं गोजाननिफ्रायनो बिमा लक्ष्मीखौ खुलुमहरनोसै आरोना मालाबा थाजा ओरैनो फैनानै खुलुमफैसै दहाय फुङावबो फैब्रबनाय जायाखिसै बारा गोबाव थाला दाबसे जायगायाव जों एसे लरायनोसै आरोना नै मानसिफ्रा लोब लोब जाहांबाय दा बेयाव भिर जानांगौबानो जों माने गाथम जाजोबगोन आरोना ओमफ्राय ओरैथ' आसान माला सना खेरा मा हाबबावनो आरोना नै बेफोरसै बेग बुक बबेबा 50 बाराय जागोन खिन्थु बयबो फटक लासावनाय भिडिअ लासावनाय थ' बैसिम थांसै ये देखो आरोना गोलोमफ्रुजोबखाबाय फानफ्रब फुनफ्रबसो आंना आथिङाबो ओमफ्राय नै सिन्था गैया आरोना मुसिहांलायनाय हावै सेन्देल ओमफ्राय एसे एनै नायगिरिफोर लोगो मोनहांबाय गोजोनदों आरोना फोरमायनानै लानायफोरखौ आबो मोनखौ आगैमोनखौहाय फंबायफोर सानै दं नै बे बियानैखौ बाननानै लाबाय बानजाग्राया बानजाया ओरैनोसो लाबोफाबाय आं गोन्दा गोन्दि आं बाबाय इसोरलाय आं थिनहरफिनसैसो बामजाया दे ओंखारथ'दो मा आइ दै मावजारना माबा नागिरदों पिस्तला थाम खवादा गैयानो नागिरनांगोनथ' दिवालियाव माबा गावस्लायस्लाय बेसेबां बमा बायदो औ दालाय जेबो बेनिफ्रायलाय मा लांनानै सप्लायानो अट'मेटिक आंना ब्रां ब्रांखा माबा लाथावथाव नुबा लागोन आरो दाहाय थ' नै लाबायानो बेहा माबा लेजार लाइटनो मा होनबावनो आरो थ' एबार बैथिं एसे आवगायलांसै माने बे मन्दिरथिंनिफ्राय ओंखारबोबाय जोङो दा लागोन फैफिनबा लागोन दा जोंहा बिदि फैफिनखागोन बिदि फैफिना होमबा माइ दा लागोन मेरला मोनगोन बिदिखौ दा बैसिमबो मोनो गदा नांगौ आंनि फिसानो जै हनुमाननि मुरथि जा मोजां मोजां फानोहाय नै माबा फटक दा एक टाइम बोरैबा भिर जायो बेफोर जायगाया गाबनो ओंखारलायनाय दा जागोन नामा नै जाग्रा लोंग्रा दखाना माबा मंग्लाय अंग्लाय आहक बौ आहक होनलागासिनो दङ खाब्ला नांगौमोन आंहा नाथाय दा आंना जारनिया जोबाखै मारै लाबावनो आइ नै बाबा न'आव थांबाय ओइ नै सोंलाय जोंनि उननि मानसिफोरखौ बामजाबावा नै थाबायगोनसो लागोन थागोन थौ थागोन जाब्रासो जाखाबाय आरोना आङो नुदों आङै नै बेसे नोंगे फुंगे मालाय दखानदारफोरनि फिसाफ्रा सोर गाखोफानांगौ नोंजों आमाय सोर आमाय गाखोफागोन हायानो बाबा बिसोर रावबो आबा सना नैबे आगै देरबा नोंसानो गाखोबाय था देनां दे नुहरथारबाय जा नागाथलाखौ आंबो गाखोगोन हनै नागाथला गाखोनो ओंखारला आंना फिसाजोआ ओमफ्राय नै बे खालि फोथारावहाय थियाटार दंमोन आरोना गार्लस स्कुल फोथारावहाय थांबाय मालाय जोबगुलायबाय आरोना माने जों फुरा गोदि मोदि जायो जोंना बिदियानो स्रां स्रां नामा फुरथि मोनथारदों थ'
मा होनोया बिजनि लोक्षि फुजा थेला नामा ना मेला ओइयो लिरनाया थेला नामा मेला फैदो हाबसै एसे फै जेरैबो हाबगोन एफा एफा गाखोगोन बवा एर'प्लेन गाखोनोसै मावाथ' एर'प्लेन गाखोनो मा गाखोगोन अके थ' र' आंलाय आरो गिगोन सानोमोन नुनाय लोगो लोगो गाखोनो बाबा 50 थाखा खर' गिदिंगोनहाय बाराबा बाबा मोजां नाहर मानसिया सिरिसो दङ खिन्थु ओरैनो गोबागारखा दा मालायनि गाखोग्रायाव गोबाना गालांबा गैला बोरो मानसिया बबे नाम्बाराव माबायावमोन नानि एसे रंजाफ्लायाबा जानाय नङा बबावसै नोंना गाखोगोनलै रावबो गाखोआ आमाइमोना सानै गाखोदो नै नङाबा नैबे गाखोजागोन आंसो बाबाजों आगोलाव 10 थाखानि गाखोयोमोन बाबाया जै फैबाय आंखौ बेयाव गाखोथारोमोन आरोना बाबाजों एकदम थाबथां थिबथां जोंहा सानावनोमोन आरो ओमफ्राय खुनु खोथा गैया बाबा ओइ लाइटो बाबा खारफालां एसे सासेयाथ' नै बायसो नांगासिनो दङ मानसियानो गैथ'वा नै दा एसे जागोन ना मागोन एसे दं आरो दंनायालाय सोरजों गाखोनांगौ बेहालाय नाङाहाय गोदाव सोराव आंबो हागोन ना हाला गोदो हलैबा आंनि फेभरेटमोन आरोना बेखौ गाखोआबा आं सान्थि गैयामोन आरोखि ओंखारनो बालायनाय आरो एक राउन्ड मारिदेरे फाइटि होनलायनाय आरोना बैयाव हले आं हानो नागिरा दे डिस्क'आव ब्रेक डेन्सआवहाय खर' गिदिंनो नागिरो आं एकदम नैबेसोमोन आंहा एसेबो गियाखै आरोना खालि गाखोनो आरो गाखोनोल' होनगासिनो आं फिसे हनै बेखौ नुहुरबावगोन नोरै ओंखारबोजायोमोन आरो नोरै गाखोनानै ओमफ्राय जोङो ओरै थेवबो बाहेरा ओंखारबोबाय सोलायबायलाय गथ'फ्रा खारबाय थ' दे दसेल' दा बामगोन आं बोरैबाथार बामनो लाबोग्राफ्रा थ' नै मटु पटु थाबासो माथो बाबा जानो लुबैया नामा नों लुबैथ'वाखैलै खोनाथ' बैसे दंबावो नायथाव नै गोजां बोथोरखाय कम्बल सम्बलबो लाबोजोबखाबाय अफ केमेरायाव लुगैदों अन केमेरायाव लुगैयाखै नामा बेलाय माथो जालाय दा नोङो जोंहा बिदि नोंबोथ' लाबायना दङ गावनि आन्था मानसि खिन्थु बेल' नङा बाब ओंखारनायनि हाबनायनि जायगा गैयै जालायलायो एक टाइम जाबाय दे बाबा न'आवनो जोंना रद' दङलै बेखौ लुगैनानै लायबालै न'आवनो दंखायो जोंना लेन्दाय आमाय लांनाया होमबा नांलालै जोंना एफा लुगैथारदों आयंनो रिकुवेस्ट खालामबानो मोनजागोन आयंनाव दंजोबखायो बेखौ होनदां आमायखौ फुरा कम्फर्टेबल खा आरोना हावैजोंसो फिसालाबो गैया गोदान बेसरा बुख्रा खालायनाय ब्रासजों फुदुंना होबा दहाय गावनो गानखायाबा बुख्रा खालायनायानो जायो जोंना हाबफैबावबाय नै ओरै मेनथिंजाय आरोना कलेज फिल्डथिंजाय ओइ लेबाथार नांगौथलाया बिथिंबो दङ फैद' आयौ बेलुना मस्थ' गिदिरथ' आरो आयौ थ' हाबनो एसे नायलांसै नों एरनानै होबाय थादोंना आगैखौ र' नोंखौ आयै ओमफ्राय लाइटआ खावसेल' जोङो नामा ए जोङो आरोखि अह' भिडिअ नुबाय थानाया बिसो फिसाजोआ बेखौ गाखोनो आंना मा जाबावगोनलै गिनोबो रोङा मानोबो रोङा अन्थाइसो नामा खबरखौनो एसे सोंफ्लानोसै आंनाबो एकदम दालिंखै नांलायैनो दङ दासिमबो फुराना मडेलनि मबाइल नालाय खबरखौनो मोननो थांला आरोना नै दालि नांनाय बेयावबो नुगोन लानसां थेवबाबो नै दानिया मा होनो दालियानो दालि जाजोब्बाय दे आमार दिन नायसो ओरै हाबलांसै थुदो हाबला हाबलायसो नायखो थांसै आरो माथोबाव बेखौलाय आरो माथो खालामबावनो आयै सनानै आं बादि आंबो बिदिनोमोन आइ बाबा गोमागोन दै नागिरनो हानाय नङा आङो थाव ओइ गामिनि आनैमोन बिनानावबो फैदों आरोना थाव दानि मबाइल कभार गोदान लानानै सोरनि मबाइल सानफ्रांलायबायब्रा गावनि मबाइलखौनो अ मा लक्ष्मी आं एबारसो नुफेरदों एफा
गिदिर नागरथला अ मा गड आं गाखोफेराखै आं गाखोनाया नर्मालसो नायखोनानै गोदोना रुवायलायबाय जाम्बि जाम्बिनो मालायबा बबे सननिफ्राय फैनाय बेबादियाबा आं गोदो लोखि फुजायाव फैबाथ' बिदि गैयामोन आरो क'क्राझाराव कालि फुजायावथ' आं बिदि नुनो मोनाखै माय गड सांबा गिदिरखा बेलाय माथो होंगो दोंगो जाहांबायानो जेलपरिखौ नायनांसिगोन माथो खालामबाय जेलपरि शो 100 देहा मा खालामो जोंना थुमनोसैसो नै जेलपरि शो नायनो बा मोजाङै लामा गोथाव चक्लेटखौनो जानोसै दे गोथावनो बयबोसो सपरियान है गोलैसै जाबायबो जासावबाय सारकेस नामा माबेयाबा दंहाय याबा जेरावबो नायो खायफा सारकेसफोरखौबो जों हाख'ला आरोना नागरथलायानो मोनथाम आरो ना जेलपरियानो मोननै हनै बेना डेन्जारसिन आयु जेलपरि शो मोनसेजों फैदोंमोन दा मोनसे ओंखारलांसै माने हालिया आरोना गोलावजों मानखोलांनो हालिया मन्दिरथिं थांस्लाबनो हाला फारसे थाला आरोना स्टाफफोर दंखायो नै गन्डगल जायोब्ला सिन्था गैया बुख्रुब सुख्रुब खालामनो अबेबा एसे आदारफोर थुमला बायलांसै आजिखालिना डिउटिबाबो माथो खालामनो मा होनो आखायाव मबाइल लायलायसो डिउटि जाहांबाय मानसिफ्रालाय मेंनानै आंनि फिसाया सुंथागुलायबाय दे बिमानाव मेंथारबाय आरो मेला बेलेग्राया बेनो जाबाय नोंना दसे एनै थां बेखिनि बेरायनायावनो उन्दुनोसो ओंखारबाय थुमनानै थांसैसो हालासो फिरजांबाय नै ओरैथ' जा गिदिर जाबोबाय जा बिदाय आरोना जोबथारनायाव बादाम लांसै आरोना ओमफ्राय किन्थु 30 थाखा आयु मरबरे ओंखार जानोबा जा गथ'थाम जा जेबो नङा हाबजेननाय गेटखौ मोनफिनबाय होनाय जादों आरोना माने जों ओंखारलांथारबाय फाइनाल होननाय जाथारदों ओरै फैदो हाय लिलिलाला हाबाब सौफैबाय बे सनाफोर जोङो एकदम जाला बुद्रु बुद्रु जाबाय आथिं आखाइ सुखांबाय जेबो नायबोआखै जोङो ओरैनो थांबाय गिदिंलाबायबाय एसे जाबाय फैबाय होननाय जाबाय आरोना माबा भेलपुरिसो जाबोबाय ओमफ्राय चिकेन पक'रा फिसालाय जानोखाय बेखौ जाबाय आरोना आइयाबो जेबो जानो नागिरखाया गाव मैया जुलाफि लाबोनायखौनो गावनो जाफैखायाखै ओंखायनो जेबो मिथाइ लाबोआखै आं खालि बादाम लाबोदों आरोना 100 ग्राम ओमफ्राय बाबु फिसानो दादिनि फिसालानो 100 ग्राम गैला बेरायखाग्राफ्राव थांबाय मोनाय लोगो लोगो माने स्कुटिखौ जोङो दोनलांखादों नालाय दादिनि फिसालासो ओमफ्राय सासे आनैनि फिसाला क'क्राझारनिफ्राय फैदों बेहा दहायसो फैदों जाहैदों मिथियामोन ना नङाबा ज'बो फैजाबायमोन मैयाफोरनो ओमफ्राय दा सनाफोर आङो ब्लगखौ गोलाव खालामला आरोना आंबो गोजोननाय मोनबाय ओमफ्राय आरो मोनथिखायो मेंग्लिखागोन होननानैहाय मेला बेरायबालाय आरो गथ'फोर बामहोलां माहोलां मेंग्लिखायोखा मेंग्लिनायनि गेजेरजोंबो आफ्टार 8 years दिनै लोखि फुजायाव आगान होनाय जाबाय आरोना गिदिर नावथनखौ नुबाय आरोना सनाफोर थ' जायफोर आंनि बेखिनि ब्लगसिम फरायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच क्लाब दै गांबाय आरोना